हेलो लोगोफोर नै दिनै जों बेरायनो थांनो नागिरदों आरोना माने जोंनियाव साथाम दं माखासेफ्रा ओमफ्राय थांग्रोजोब्बाय जोंबो थांनो नागिरदों लोगो सासेना माने बिफाया एसे बाजार थांदोंनो बाइकखौ लाना थांदों ओंखायनो एसे गोबाव जाबाय ओमफ्राय बानानै माने मा खालामगोन मा खालामा जों दसे भिडिअ खालामलाबाय बिदिनो माने जाबाबो जायाबाबो ओमफ्राय नेगासिनो बाबायबो थानोबो स्कुला मा जागोन दे बिदिबा नोंथांमोना नायदो मा जालाङो उनाव उननि भिडिअफ्रा फाइनालि माने सफैमारबाय आरोना जों जायगायाव माने दा गाखोनांसिगौ एखेबारे जायगायाव सफैखाबाय दा जोङो नायदो माबायदि जायगाफ्रा नोंथांमोना Hello guys, I'm YouTube channel नोंथांमोनखौ बरायना थाबाय जोंनि YouTube channel आरोना सफैबाय आरोना जायगायाव नै जोंना इउटिउबार मेना Hello guys, जोंनि बे YouTube channel नोंथांमोनखौ बरायना थाबाय नोंथांमोना आद्रा दंमोन बै र' फैबोला हाय इन्ट्र hey ready man ha tadi ada sebelum baik apa namanya नै बडि नाइनबा गांगुनि जोङो जायगायाव लकेसन पजिसनाव दंखायो डाइरेक्ट दा फट'ल' साफाय थानांसिगौ फाइनालि जों माने जायगायाव सफैमारबाय नै बेनो दालाङा माने इयो दैमानि दालां आरोना हेयादोल दैमानि दालां गाहायाव जों दा थांनो नागिरदों माने इयाव दसे दालाङाबो लहानिसो मोजां नुनायनि दसे भिडिअ लाबाय इयावबो मानसिफ्राबो माने दा मानसिफोर दं आरो गाहायावलाय गोजौआवलाय एखेबारे दा बैसागुनि सबबो पिकनिक जाफैसो गारदों माने मानसिफ्रा सोरबा दुगैदों सोरबा जादों हेयादोल दैमायाव भिउसफोरखौ खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्टआव मोजां नंगौना नङा बेरायजाथावना जाथावा नोंथांमोना भबानि दा भबानिया दाबो सिंगलै दं सोरबा सिख्लाफोर दंबा नाम्बारफोरखौ हरदो आरो माने बिदिनो खालामना होनोसै दाबो सोलायनायफोर गैयाबा सिंगलफोर दंबा फाइनालि जों बेरायखांनानै फैफिनबाय नै जों दा लामायाव दंफैगासिनो न'थिंजाय गामियाव दे बिदिबा बेसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामना होलायबानो जाबाय बाय बाय टेक केयार